Welcome to Bordland Affairs. आंनि मुङा निजोम दैमारि नोंथांमोननो दिनै मबाइला माबोरै खामानि होयो बिनि सोमोन्दै गुवारै बेखेवना होनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांब्लानो जाबाय जोङो मबाइल जोंहा फार्स्टनिफ्राय नायब्ला जोंहा मबाइलनि जायगायाव जोंहा टेलिकमिउनिकेशननि गेजेराव जोंहा टेलिफन दङमोन आरो बे टेलिफना मोनसे वायरजों सोलियोमोन गासैनो मोनसे कानेक्शन बक्स आरो एक्सचेंज अफिस आरो टेलिफन सेम बियो वायरजों कानेक्ट थायोमोन आरो जेब्ला जोङो गुबुन मोनसेयाबो बिदिनो सेम प्रसेसआव जोंहा एखे वायरजोंनो कानेक्शन थायोमोन बे गासैनो जोंनि भारतआव गासैबो टेलिफनफोरा गासै गावबागावजों कानेक्शन वायरजों कानेक्शन थायोमोन दा जोङो नायनो माबोरैहाय जोङो बे जोंनि टेलिफना हाबा होयोमोन जोङो जेब्ला मोनसे टेलिफनजों जोङो कल खालामो अब्ला बियो मोनसे जोंनि एटाच खाथिनि कानेक्शन बक्सआव थाङो आरो बे कानेक्शन बक्सआ जोंनि सिनायथिखाय जोंखौ मिथियोखाय जोंनि बे टेलिफनजों सिनायथिखाय बियो बेखौ डाइरेक्टलि वायरजों बियो एक्सचेंज अफिस बियो कानेक्शन थायो बे एक्सचेंज अफिसाव बियो डाइरेक्ट बे कलखौ ट्रान्सफार खालामना होनाय जायो आरो बे एक्सचेंज अफिसा मोनथियो जे बे कलखौ बबावहाय हरनांगौ बेखौ मिथिनानै बियो गुबुन मोनसे बक्स कानेक्शन गुबुन जायगानि बियाव बेखौ ट्रान्सफार खालामना होनाय जायो जियाव बे कलखौ ट्रान्सफार खालामनांगौ बे कलखौ बियाव ट्रान्सफार खालामना हरनाय जायो आरो बे बक्स कानेक्शना गुबुन मोनसे टेलिफननो बे कलखौ ट्रान्सफार खालामना होनाय जायो बेबायदियै गुबुन मोनसे फननिफ्राय गुबुन मोनसे फनाव कला रिं जाहैयो आरो जोङो बे रिं जानानै बे रायज्लायबोला बे टेलिफना जोंनि भइसखौ एनक्रिप्ट खालामनानै गुबुन मोनसे फनाव खोनाहैहोयो वायरजों बे भइसखौ लांनानै गुबुन मोनसे टेलिफनाव खोनाहैहोयो जोङो नायनो फन जोंनि गेजेराव माखासे समनि गेजेराव जोंहा आपग्रेड जानानै जोङो जोंनि सिगाङाव फन लाना फैबाय जोंहा वायर गोनां जोंहा टेलिफन गैबावलिया बेयावखाय जोंहा बे वायर गोनां टेलिफना माबोरैहाय सोलियो बेखौ नायलांनि जोङो जेब्ला गंसे मबाइल इउज खालामो अब्ला जोंहा सिम नांगौ जायो अब्ला बे सिमखौ जोङो दिहुननायाव जोंनो मोनसे डकुमेन्ट्स जोङो होनांगौ जायो जोंनि डकुमेन्ट्सफोरखौ जोङो होनांगौ जायो बे डकुमेन्ट्सफोरखौ MSC बे मोनसे मबाइल सुइचिं सेन्टार बेयाव जोंहा जि टेलिफनाव जोंहा जिबायदि एक्सचेंज अफिस थायोमोन बेबायदिनो जोंहा मबाइलावबो मबाइल सुइचिं सेन्टार होननाय मोनसे जायगा थायो बे जायगायाव जोंहा जोंनि गासैनो डकुमेन्ट्सफोरा जोंहा स्टोर जानानै थायो आरो गुबुन जायगानिया गुबुन मबाइल सुइचिं सेन्टाराव गावसोरनि खाथियाव थानाय मबाइल सुइचिं सेन्टाराव बिथांमोननि डकुमेन्ट्सआ बेयाव स्टोर जानानै थायो आरो जोंहा मबाइल आरो जि टावारनि खामानिया मा जेब्ला जोङो कल खालामो अब्ला जोंहा वायरलेसहै जोंहा बे कला डाइरेक्टलि टावाराव थांनाय जायो बे कलखौ टावाराव रिसिभ खालामग्रोयो आरो बे टावारा रिसिभ खालामनानै मोनसे वायरनि गेजेरजों मबाइल सुइचिं सेन्टाराव हरनाय जायो खाथिनि मबाइल सुइचिं सेन्टाराव हरनाय जायो आरो बे मबाइल सुइचिं सेन्टारा जि जायगायाव जोङो कलखौ हरदों बे जायगायाव जोंनो बे मबाइल सुइचिं सेन्टाराव ट्रान्सफार खालामनानै होनाय जायो आरो बे मबाइल सुइचिं सेन्टारा आरो गुबुन मोनसे जाय जायगायाव जोङो हरदों बेनि रेन्जखौ नागिरनानै बे मबाइल सुइचिं सेन्टारा बे जाय जायगायाव बे डकुमेन्ट्सखौ बे सिमखौ दिहुनदोंमोन बे जायगानि टावाराव हरनाय जायो आरो बे हरनानै बे टावारा रिसिभ खालामनानै बेखौ वायरलेस बे ड्राम बायदि जि दुलुर नुदों बियो फनखौ नागिरनानै जुदि बे जायगायाव रेन्जआव मोनाखैब्ला गुबुन मोनसे टावारजों रायज्लायनानै बियो ट्रान्सफार खालामना होनाय जायो अब्ला जोङो नायनो जेब्ला जोङो
फनाव कल खालामो अब्ला टावाराव थाङो टावाराव थांनाय समाव जोंहा मोनसे अप्टिकल फाइबार होननाय मोनसे वायर दोङो बियो डाइरेक्टलि हा सिंजों खारनाय मोनसे वायर हा सिंजों बहायजानाय जोंनि साइन्टिस्टफोरा बेखौ दिहुननानै होदों जे गासैनो टावार आरो मबाइल सुइचिं सेन्टारनि गेजेराव जोंहा वायरजों जोंहा कानेक्शन दङ गासैनो मबाइल सुइचिं सेन्टार आरो टावारनि गेजेराव जोंहा बेबायदिनो थिग बेबायदिनो कल खालामोब्ला जेब्लानोखि जोङो वायरलेस होनो मात्र जोंहा फन आरो टावारनि गेजेरावल' वायरलेस जायो आरो बाखि गासैनो टावार मबाइल सुइचिं सेन्टार बेफोर गासैबो वायरजोंसो कानेक्शन दङ जोंहा जेब्लानोखि जोङो नायनो थाङो जोंहा टावाराव मोननै जोंहा बाहागो थायो जोंहा मोनसे टिउब लाइट बायदि गोलावहै गुफुर जेखौ जोङो नाखिथिंहाय नुदों गोलावहै बे जाबाय जोंहा GSM एन्टेना होननाय बेयाव जोंनि कलफोरखौ जेब्ला जोङो कल खालामो बे गोलावा जोंहा मेन फांसन खालामो जेब्ला कल खालामो बियो रिसिभ खालामो जोंनि कलखौ आरो मोनसे गाहायथिं अप्टिकल फाइबार बे तारजों मोनसे सुइचिं सेन्टाराव बेखौ ट्रान्सफार खालामना हरनाय जायो आरो बिनिफ्रायनो जे मोनसे रिसिभ आरो सेन्ड बे गासैखौबो खामानिफोरखौ कल रिसिभ खालामनाय आरो सेन्ड खालामनाय गासैनि बे प्रसेसखौ बियो GSM एन्टेनाया खालामनाय जायो आरो जोंहा नागदाथिङै नायनो थाङोब्ला जोंहा ड्राम बायदि दुलुर दङ बे ड्राम बायदि दुलुरा जाबाय जोंहा टावार रायलायनो थाखाय जेब्ला जोङो मोनसे जायगायाव कल खालामो अब्ला कल खालामनानै जेब्लानोखि बियो गावगायनि रेन्जनि टावाराव थाया अब्ला बे टावारा नागिरनानै मोनाब्ला गुबुन मोनसे टावाराव हरनाय जायो आरो गुबुन मोनसे टावारा हरनानै बे टावारनि सिङाव दङब्ला बे कला बिनियाव थाङो अब्ला बेखिनि प्रसेस जानाय टाइमाव बे ट्रान्सफार जानाय टाइमाव जोंहा मोनसे साउन्ड होयो टुट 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 होननाय बे साउन्डआनो जाबाय बे प्रसेस जानाय बे जोंनि कलखौ बबाव दोङो बेखौ नामायनाय बे जोंनि प्रसेसआव जोंहा बे साउन्डखौ जोङो खोनानो मोनो सोरनोबा कल हरोबा दायो जोङो खोनानो मोनो दानि समयसायाव जोङो COVID-19नि जोङो खोनानो मोनो बे COVID-19नि बुंबाय थानायाव बे गासैनो प्रसेसा जायो जोङो अब्ला नायनि जे जोङो नर्मेल मानसिया जोङो मबाइलजों इउज खालामनानै जोङो सोलियो नाथाय जेब्लानोखि जोंनि मिलिटारिफोर जोंनि फौजिफोर जोंनि देशखौ जायफोरा बेंगासिनो दङ बिथांमोना बे जे वायरजों कानेक्ट जानाय जि फनखौ लायोब्ला बिथांमोना गावजों गाव लोगो लाज्लायनायाव बा रायज्लायनायाव कमिउनिकेट खालामनायाव दुश्मनफोरजों जेब्ला जेब्ला दुश्मनफोरजों दावहा जागोन अब्ला बे दावहायाव जुदि बे मबाइलखौ बाहायोब्ला जोंनि टावारखौ हेक खालामनानै जोंनि फौजिफोरा महा दङ बेखौ मिथिनो हागोन आरो बे फौजिफोरखौ कानेक्शनखौ सेफायना होनो थाखाय बे टावाराव बिथांमोना टावारखौ सिगां एटेक खालामग्रोगोन बेयावखायनो बे फौजिफोरा जोंनि आर्मि पुलिस बिथांमोना बे मबाइलखौ बाहायनो हाया मानो होनबा बेखौ हेक खालामनो इजि जायो बेयावखायनो बिथांमोना सेटेलाइट फनखौ इउज खालामनाय जायो बे सेटेलाइट फनखौ ट्रेस खालामनो गोबां गोब्राब बेयावखायनो बे फनखौ इउज खालामनाय जायो आरो बे सेटेलाइट फना डाइरेक्ट जिखौ रायज्लायदों बेखौ सेटेलाइटआव हरनानै आरो बे सेटेलाइटआ गुबुन मोनसे सेटेलाइट फनाव कानेक्ट खालामना होनाय जायो बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामगोन